खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोनांथार बर' रादाबाव बरायबाय। मिजिंथियो अबुंलावरिनि अननायाव गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गुसुं समनि गेजेरावनो गोबां गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं गोनांथि बिथांमोना मुं थिसनना सोलोंनो हागोन। दिनैहाय क'क्राझार सहरनि कारगाव गामिनि फिसारि CST अफिस खाथियाव गोदानै मोनसे टेक बुस्टार इनस्टिट्युट अफ प्रफेसनेल स्टाडिज खुलिनाय जाबाय। बेवहाय गोबां रोखोमनि कर्सफोर दङ, जेरै नोंथांमोना सावगारियाव नुनो मोन्दों। जाय बिथांमोना सोलोंनो गोसो दं, बे बिथांमोना गुबुन जायगाफोराव थांनाङा लासे गावनि जायगायावनो बेबायदि कर्सफोरनि सोलोंथाइखौ लानो हासिगोन। गाहायाव होनाय थङाव सुलाद लानो हागोन होनना बर' सावथुननि बिथोनगिरि राजा नार्जारि आरो फावखुंगुर लिंसार बसुमतारिया मिथिहोदों। बेजों लोगोसे दिनै ग्रेन्ड अपेनिं खालामो आरो रेजिस्टार खालामनो थाखाय बिथांमोना www.techbooster.co.in वेबसाइटबो फोसावदों आरो नोंथांमोना बे वेबसाइटनि गेजेरजों बिथांमोनाव सुलाद लानो हागोन होनना फोसावदों। लाइमोनफोरनि थाखाय हेफाजाब खालामदों तामुलपुरनि गोदानै देरहानाय MLA जलेन दैमारिया। लाइमोनफोरखौ फारफ्रोमबो बिथिङाव आखा-फाखा जानायखौ हास्थायनानै गोदानै देरहानाय MLA जलेन दैमारिया लाइमोनफोरनि रोंगौथिखौ आगानसे बांहोनाय थांखिजों SSC कनस्टेबल GDनि सोंनाय आरो फिननाय बिजाबखौ फ्रि राननानै होयो आरो बिथाङा बुङोदि दिनैनि लाइमोनफोरानो हादोर आरो रायजोखौ रैखाथि होगोन। लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनाया जोंनि बिबान होननानै बिथाङा बुंथियो। बर' थुनलाइ फरायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। डिजिटेल एप लाइसि जायख्लंखौ प्ले स्ट'राव मोननो हाबाय। बर' थुनलाइनि लाइमोन राफोद लिरगिरि आरो डिजिटेल थुनलाइगिरि दावफ्रि लाहारनि दिहुननायाव जोनोम मोनबाय जायख्लं एप मेगाजिनआ। जायख्लं एप एबा बे लाइसिनि गेजेरजों बर' हारिनि राव थुनलाइखौ जौगाखांहोनो मुलुगनि दरबाराव आगानसे दिन्थिनो दावफ्रि बिथाङा गोबां नाजाथाबनायनि गेजेरजों दिहुनबाय। बे जायख्लं एपखौ दिहुननो हानाया थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो बरायथाव। दिहुनगिरिया फोरमायदों, साफ्रोमबो लिरगिरिफ्रा गावबा गावनि लिरबिदांखौ बेवहाय दैथायहरनो हागोन। लोगोसे लाइसि फरायनो मोजां मोनग्रा बिथांमोना जायख्लं एपखौ प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामना लानो हागोन। एपनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै होबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दिनै 6थि चन्डीगढ़ दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाइ सान। 6थि चन्डीगढ़ दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथि साननि बे समाव दालाइ एबसुआ गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरदों। मिथिहोनाय जायोदि इं 2015 मायथाइनि 8 नभेम्बर अदेबानि दिनैनि खालारावनो चन्डीगढ़ दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादखौ बै समनि सानसुमै गेदेमा बिथांमोना दानानै चन्डीगढ़ आरो पान्जाब रायजोआव थानाय बर' सुबुंफोरखौ लानानै खौसेथियै खामानि मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन होनना आफादा फोरमायहरदों। क'क्राझारनि CITआव सेथि कनभकेसन हाबाफारि खुंदों। BTCनि गोजौ सोलोंथाइ फसंथान क'क्राझारनि CITआव गिबि खेब रंगिना संगिना हाबाफारिजों खुंदों क'क्राझार CIT पास कनभकेसन। क'क्राझार CITनि सेथि कनभकेसनाव बिटिआरनि CM प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेसेन गोसा बिबुंसार होदों। केम्पास अडिट'रियामाव खुंनाय हाबाफारियाव फारियै बाहागो लायो AICTE चेयारमेन प्रफेसर अनिल D. साहासुदुब्बे, पद्मश्री डक्टर प्रहलादा रामाराव आरो IITG चेयारमेन प्रफेसर TG सीताराम, CIT रेजिस्ट्रार मिसेस चैताली ब्रह्म, लोगोसे गोबां गेदेमा सानसुमै मेलेमजिबि फरायसाफ्रा बाहागो लायो। रायजोनि बारग' गिबि मन्थ्रिनो पद्म भूषण बान्था। सुबुं समाज आरो रायजोनि गिबि मन्थ्रि जानाय समाव गोबां गाहाम हाबा मावलांनो हादोंमोन बारग' गिबि मन्थ्रि रुंसारि तरुण गगैआ। बे समाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि रुंसारि तरुण गगैआ भारतनि सनमान गोनां पद्म भूषण बान्था मोननो हादों। बे बान्थाखौ भारत सरकारा फैगौ 9 नभेम्बराव भारतनि राष्ट्रपति भवन दिल्लीयाव गथायनाय जागोन होनना मोनसे खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' फरायसाफोरखौ जवाहर नवोदया फरायसालियाव फरायनो खाबु लानांगौनि असिलायै नव इउथ वेलफेयार फेमिलि आफादनि आफादगिरि बुरास नार्जारि आरो माखासे बिबानगिरि बिथांमोननि नाजानायावनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 9 नं बनरगाव बियामनि बनरगाव गोजौ फरायसालियाव सांग्रांथियारि मावबादा खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव गोबां फरायसाफोर लोगोसे गारजेनफोरा बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो उननि समाव गोदान गोदान खौरांखौ थाबैनो मोननो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला। गोजोन्थों।